BPF दोलोआ आथिखालाव रिफाइन थावाव पापर एवनाय बायदि गेस्रेम जालांबाय। BPF आजिखालि माने रिफाइनर तेलत पापर माने भाजा निसिना करकरिया हो गैसै आरो। लोकसभा बिसायख'थियाव जोंहा जेबो सिन्था खालामनांगौ गैला। लोकसभा बिसायख'थियाव जों देरहाखाबाय। लोकसभातुथ आमार चिन्ता करिबलगिया एकुवे नाय। जिखिसुए आमी अलरेडि जों देरहाखाबाय। मानोना थांनाय 17 बोसोराव BPF दोलोआ सोरबा मुसलमान सुबुंखौ सिगिदोंमोन। BPF दोलोआ सोरबा आदिबासि सुबुंखौ हुमखि होबोदोंमोन। सोरबा बर' बिमानि सानै फिसाखौनो डिभाइड खालामनानै BPF दोलोआ राज खालामबोदोंमोन। बेफोरखौ आथिखालाव रायजो राजाफोरा बुजिखाबाय। रावबो मुसलमान सुबुङा BPF दोलोनो भट होला। सोरबा अना बर' सुबुङाबो BPF नो भट होला। दाबि हुमखि होनानै जाग्रा साफा सानै BPF नि दालालिफोराल' BPF नो भट होगोन। बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ BTR नि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया बुंदों। नंगौ, नोंथाङा थारखौनो खोनादों। बेफोर गोख्रों बाथ्राखौ BTR नि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया गोजोन आरो खौसेथिनि थाखाय दिनै भुमका VCDC नि सिङाव थानाय 2 नं फानजानि गामियाव बर' मुसलमान नेपालि हारिनि सोद्रोमाफोरजों जथायै सावरायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बेफोर गोख्रों बाथ्राखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो। बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव मा बाथ्रा बुंखो नोंथांमोननि गेजेराव होनि। गामियावहाय बा हालामाव दिनै भुमका VCDC नि सिङाव जोङो बिसेस भाबे बावहाय जोंनि माखासे मानसिफ्रा गावजों गाव गोरोबलायनायनि बेलायावहाय माखासे थुनज्लुलायबाय थानो नागिरो। बेफोरखौ लानानैनो जेराव मानगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा UPPL सरकारा सान्ति गोरोबज्लायनाय आरो खौसेथि बे मोनथाम मन्त्रखौ लानानै जों जा मोनसे गोदान मोनसे समाज गायसननो हाबाय। जाय समाजा केवल बर'निल' साना, केवल मुसलमाननिल' साना, गासैबो जाति जनगोष्ठीनि खौसेथि जौगाथायनि बाथ्रा सानो। नंखायनो जोंनि गभर्नमेन्टआ मा मावनो नागिरदों, मा बेबस्था लादों, बेफोरखौ रायजो राजानो फोरमायनो थाखायनो जोङो दिनै बेवहाय फैदों। आरो बेखौ लानानैनो रायजो राजाजों जोङो राइस मेल होननानै बुङो। समाजाव मोनसे मेला जों मेल खुंदों। आरो बे मेलावहाय जोंनि गासैबो जाति जनगोष्ठीखौ लानानै जोंहा जा हानि जेंनाफोर दङ, बे हानि जेंनाफोरखौ जोङो माबोरै सुफुंनो हागोन, बेफोरनि बाथ्राखौबो जों बेवहाय सावरायलायनाय जादों। फैगौ 12 तारिखआव जोङो गुफुं भाबै आरो मोनसे सावरायबावगोन। वहाँ 12 तारिखे আমি আকৌ নতুনকৈ আলোচনা কৰিম। যি আলোচনাত সকলো হিন্দু, মুছলমান, খ্ৰীষ্টিয়ান, জৈন, শিখ সকলো बर' অনাবৰ যেনেকৈ আদিবাসী, মুছলমান, গোৰ্খা, ৰাজবংশী, সূত্ৰধৰ, বাঙালী, হিন্দু সকলোকে সামৰি পেলাই, সকলোকে লৈ পেলাই 35 লক্ষ আমাৰ BTR বাসী ইউনাইটেডলি ঐক্যতাৰে সমন্বয়েৰে শান্তি কেনেকৈ গঢ়িব পাৰোঁ, সেই মেছেজটো দিবৰ কাৰণে 12 তাৰিখে আমি খুব ডাঙৰকৈ এটা মিটিং পাতিছোঁ। সেই মিটিঙৰ থ্ৰুৱেদি আমাৰ এই অঞ্চলত চুকে কোণে যিমানখিনি আমাৰ চৰকাৰৰ উদ্দেশ্যবোৰ নজনা আছে তেওঁলোকক আমি জনাবৰ কাৰণে মিটিংটো পাতা হৈছে আৰু 12 তাৰিখেও পাতিব। थाखानाय हाखौहाय जे गारनानै बेवहाय जोंनि समाजा सांग्रां जानांगोन। मानोना टटेल लेन्डनि 34%आ फरेस्ट लेन्डमोन। बे 34%निनो 14%आ अलरेडि माने डिस्ट्रय जाखाबाय। दा 20% जोंना हाग्रा दंबावो। 20% हाग्राखौ जोङो माबोरै संरैखा खालामनो हागोन बेनिसो जों दा टारगेट लानांगोन। मानोना थांनाय 17 बोसोराव हाग्रा सिफायनायनि जाहोनाव जोंनि दैनि लेभेला 6 फिट गाहायाव थांबाय। थारमाने बिफां लाइफाङा जोंना रानलांनो थांगासिनो दङ। बालाहामाफोर बायदि जोंनि हालामा जानो थांगासिनो दङ। नंखायनो बर'लेण्डखौ मोथांखोर बर'लेण्ड होननानै जेराव मिन्थियोमोन, दिनै बेखौनो मिन्थिहोनो थाखाय जोङो इन्टारनेशनेल सेमिनार बायदिसिना जों लागासिनो दङ। इन्टारनेशनेल कनफारेन्स, इन्टारनेशनेलि जोंनि थुनलाइ बादायलायनाय आयदा बेफोरखौबो जोङो लादों। बेफोर गासैबो थांखियानो जादों जोंनि हारिया जे, जोंनि समाजा जे, BTRआ जे गोजौ थाखोनि गोजौ मानदान्दानि बेखौ जों दिन्थिनो थांदों। आरो पेरेलेलि जोंनि इडुकेसनखौ खोब गुरुत्त होदों। मानोना बर' हारिया जिसु ख्रीष्ट जोनोम जानायनि 5000 बोसोरनि सिगांनिफ्रायनो मोनसे गिदिर हारिमोन। जाय हारिनिफ्राय आर्किअल'जि एस्ट्रलजि फरायनो थाखाय पृथिबिनि गुबुन गुबुन जायगानि मानसिफ्रा जोंनाव फैयोमोन। बे एस्ट्रलजार
बर' हारिया जाय एस्ट्रलजिखौ नायखांनाय अख्रां बिद्याखौ बर' हारिया मास्टारमोन बेखौ होग्रा बर' हारिया दिनै जोङो गोग्लैसोनानै थादों बेखौनो बर' हारिखौ गोजौसिन मोनसे हारि हिसाबै दैखांफैनायनि थांखिजोंनो दिनै जोंनि बर'लेण्ड सरकारा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो खामानिखौ मावगासिनो दङ आरो जाय खामानिया बड'फा UN ब्रह्म आरो गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि सानस्रिजों संदानदों লোকসভাটোতো আমাৰ চিন্তা কৰিবলগীয়া একোৱেই নাই কিয়নো লোকসভাৰ প্লানটো আমাৰ শেষ আমি এতিয়া চিন্তা কৰিছোঁ আমি যে ইয়াৰ পৰা জিকি গৈ আছোঁ জিকিছোৱে আমি অলৰেডি ডিক্লাৰেশ্যন হৰে বাকি আমি জিকিছোৱে জিকি গৈ পেলাই আমাৰ যিজন MP হিচাপে দিল্লীত কালি পৰহি গৈ থাকিব সেই MP জনে আমাৰ BTC অঞ্চলখন BTR অঞ্চলটো কেনেকৈ ডেভেলপ কৰিব পাৰি ইয়াৰ কাৰণে আমি প্লান পৰিকল্পনা কৰি আছোঁ जों देरहाखाबाय मानोना BPFआ सोरबा मुसलमानखौ सिगिदोंमोन सोरबा आदिबासिखौ दम होदोंमोन सोरबा बर'नि सासे बिमानि सानै फिसाखौनो डिभाइड खालामनानै गावसोरो राज खालामदोंमोन हेतुथ' आजिखालि सब बुजिয়ে পাইছে गतिके কোনো मुसलमाने BPFক ভোট নিদিয়ে কোনো অনা বড়োৱে BPFক ভোট নিদিয়ে बर' কথাটো বেলেগ বড়তো নিদিব এজন দুজন দালালি আছে হিহত দিব যি দালালিবিলাকে দাবী ধমকি দি পেলাই সদায় মানে সংসাৰ খাবলৈ ভাল পায় পইচা আৰ্জিবলৈ ভাল পায় তেনেকুৱা ব্যক্তিয়ে BPFক দিব BPF আজিকালি মানে এই ৰিফাইনৰ তেলত পাপৰ মানে ভাজা নিচিনা খৰখৰীয়া হৈ গৈছে আৰু একো নাই क'क्राझार सरनि साखाथि थिथागुरियाव थानाय मानास पाब्लिक स्कुला 2024-25 सोलोंथाइ बोसोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो थिथागुरियाव थानाय इंराजि बिजोंनि मानास पाब्लिक स्कुलाव दासान्दि नार्सारिनिफ्राय 8 थाखोसिम गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव गुनगोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसाफोरनि थाखाय दं मोजां खाबुफोर थाखो फोरोंथायनि अनगायैबो योगा क्लासेस बेसिक कम्पिउटार एडुकेशन इंग्लिश स्पीकिंग स्किल मैथ्स एंड साइंस प्रोजेक्टिंग हाईली एक्सपीरियंस फैकल्टी आरो स्मार्ट क्लासेसनि खाबुफोर दं बेजों लोगोसेनो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलबो दं गोसो गोनां बिजाथिफ्रा थिथागुरिनि मानास पाब्लिक स्कुलाव मुं थिसनोब्ला नैबे जानबुं नम्बर 6000853288 6000489621 9101008849 कल खालामनानै सुलाद लानो हागोन